बिदिबा बैसागु बोथोरा जोबग्रोथोंसै बैसागु जोबबानो आं नोंनाव खारसनहैनोसै आं न'आव थाबाय थानो बाबाय स्कुल कलेजावबो थांनो बाबाय आं बेनिखायनो नोंनाव खारसनहैनोसै गामियाव बैसागु मोसानो ओंखारनाय फावैनो आं नोंजों खारफानोसै वाह वाह फूलों का तारों का सबका कहना है 1000 में मेरी बंदर बहना है हौवा नांगौ नोंनो हो हौवा नांगौ दानिफ्रायनो हौवानि खोथा हाबा जानायनि खोथा सानदों नों साबागासिनो आंखौ बुनो नागिरदों माराजा ओरै मांग्रांग्रां बिनानाव सासेखौ एदावबाय थागोन बुबाय थागोन लाजिया नामा नोङो नखाय नों ना फिसाजो मोजाङा हौवानाव खारसननायनि खोथा बुंदों लोखिसार गथ' आंलाय नोंखौलाय माला बुनाय आंनो नुदों माथो आखाइ थिखांनायखौ हा आखाइ थिखांहां जानाय मामोन अङा माथो हौवाजों रायलायबाय थानानै बेखौसो रायदों दा आङो मालाय खारसनहैनोसैनो नों जामादै जागोन नाव दाखालि पार्कआव आखाइ हमलायनाय सेंग्रा नङा होमबा बेजोंनो नों सानफ्रामबो फनाव बेदें बुदुं मुनु माना मेने मनो हा मन्त्र रायलायनाय बायदि रायलायबाय थाया होनलाय नों लोगोफोरजोंसो रायलायदा गावालाय सिख्लेम साब्बाय साब्बा बाइक उनथिं सासे सिगांथिं सासे गावासो थिखांनानै लाना थाङो लाजियाबो आंखौसो बुंदों पापिफोर सुनिफोर मावजि सैमा बायदि अरलायलायबाय थागोन खें खें खांखां खांखें खांखांनो हा सैथो खोथा बुंनायाव मावजि अमाजोंसो रुजुलायबाय दा नोंनि आखलखौ रावबो मिथियै गैला मिथिबाय अमा राजा बयबो सोङो आंनाव मा जाना खाङामोन नों अमा राजाखौ होननानै नोंहाबो बुंनांगौ आरोलै ओंखामनि बदलै सना रुपा हिराखौनो जादोंमोन आं होननानै नों फाननानै बुं जलदि दंफांमोननाव थां ओमफ्राय गोबोरखि लाना फैथां न'आव लिरनांगौ आंहा बैसागुनि नैबे अमा राजाखौ गोबोरखि लायनो थिनदों नों आयै मिनिदोंसो हाजो जेवनो थां हौवाखौ गोसोथोनोबा रोंदों हा खामानिखौबा मावनो रोङा जलदि गोबोरखि लायना थां उदै सादों खर' सादों आथिं सादों नोंसिनि बाहानाफोरखौ मिथिजोबो आं जलदि अमा राजा माबा लाना फैथां गोबोरखिया आरो नों थां माबा ओंखामा जाहै थां उन्नाया रायफ्लालायबावो रायनानै ओंखाम जाहैथां जाबावो बा देले अनना लाखा फिसाजोखौ सानसे बेलासे थाफ्लि फैलानानै खिन्थाना गालांजागोन नों अब्लासो मिन्थिगोन अब्लासो अमा राजानि खोथाखौ सैथो सानगोन अमा राजा गोबोरखि लायथां लायगोन गोबोरखिखौबो सोरानाव लायनो खिन्थादों दुमफाव लोदो बुसावनावसो बेसेबां लोदो होनजाबाय थानो मानसिफोरजों जोगोनार फिथाइ होनजालाय खुमब्रा फिथाइ होनजालाय मा होनजाबाय थायो आङो र' एबार भिन्दि मैगं बायदि स्लिम जानो आं जेन बिसोरनिसो जानानै दोनखादों आं बिसोरनिसो जाफैनानै फुंदों आं गावसोरनि जानाय थां माथां लोदो जाबाय मोदोमा गिदिरद्राय जाबाय मैदेर फिसा हाथि फिसा बिसोरनि थाखायसो आंहा हाया यगा खालामनांदों खस्थ'नो समायनाया समायनाखा दाउखाया दाउखाखा दाउआ दाउब'खा दाउखाया दाउनि गां लाबाबो बे दाउखायानो दाउखाखा मा होनखो नों अमा राजा आंखौ बासिदों नोंखौलाय मा बासिलायखोब्रा आंहा रायलायदोंसो हारसिंनो ना नांजाहैलायबाय गावबो बिदिखाय अमा राजा दाउला बेरा नोङो आंखौ बुङाखैब्ला सोर मोदायखौ बुंदों जों सानैनि अनगा आरो सोर दंबावो दंबाव नोंजों नांनो फैयाखै आं गोबोरखिसो लांनो फैदों गोबोरखिफोरा दिहुननानै हर गोबोरखि नै हरनो आं नोंनो दुमफाव गोबोरखिखौबो एसेबां कनजुस ना नों अमा राजा कनजुसनि खोथा दाबुं मिथिबाय नोंसानाव माथो गुन्दै लायनो थांबा अमानो आदार होनो अब्ला मानो रायनानै हरो नोङो हा दा लांनो फैदों बाल्थिं लालायनानै माखौ दाजाब दानखौ खालामबाय थायोब्ला दुमफाव गोबोरखिया हरलाय गोबोरखिफोरखौबो नों बेबायदि बुङो नामाब्रा मा गोबोरखिया मैल' गैया नामा मैल' दंना गैया जेबो मिन्थिया जायखिया गोबोरखि नांगौ आंनो गोबोरखिनि मैल'खौनो बुजिया नों अमा राजा गोबोरखिखौ नों किल' होननानै दाजाब मिथिबाय गोबोरखिजों हासार जायो आरो हासारजों मा खालामो बेखौ आं बुंलायनांगौ नामा अमा राजा दुमफाव गोबोरखिखौ हरगोन हरा बेखौल' बुं आं हरा होनखाबाय दा नोंनावसो सोंबाय थागोन आं मानोबा अमा राजा अखा मारना नोङो दुमफाव लोदो बुसाव साला गोबोरखि आन्थाखौनो लानानै इसेबां दुगिना र' बेखौ मालाबा गोबोरखिजोंनो गोदनासो फबनानै दोनगोन आं बेखौ खदालबो गैया नामाब्रा आखाइजोंलाय बोरै हखांनोलै अमा राजा माहाय गोबोरखिखौ लांमानोसो नागिरमारदों नामा मा खोमाया बेंगि जाबाय नामा आं बुंखाबाय माथो आंनो गोबोरखि नांगौ अमा राजा नोंनो गोबोरखिखौ नांमारगौ ना नांगौलाय नांगौ खेबबेसे बुंनो हायोबाथ' खनखांनानै हरबावसो नोङो आच्छा जागोन दे हुइना बाद दुमफाव थेंकुरु ना नै मा खालामनो जाखो
हरबावगौ नामा गोबोरखिखौ नांगौबा हासारनि थाखाय जमा खालामना दोननाय गोबोरखिखौनो हरगोन आं नोंनो बिराद गाज्रि खामानि मावबाय नों दुमफाव आंनि मोखाङाव गोबोरखि गारलाना होनानै आरो जों सानैनि दुश्मनखौ आरोबाव गेरा खालामबावबाय नों आंनि थाखायबो मोजांसो अमा राजा नोंजों आंबो लोगो जाना थानो गोसो गैया नों आंजों लोगो जानायनिख्रुइ दुश्मन जानायानो मोजां मिथिबाय अमा राजा दा लांनो हासिगोन नोङो गोबोरखिखौ बेसेबां लाङो लांदो बाय बाय अमा राजा दुमफाव नों आंखौ दिनै गोबोरखिजों गारलाबाय नोंखौबो मानसिनि खि गारलायाबा आंनि नामाबो अमा राजा नङा आसोल फेसबुकनि सिख्लायालाय लोगो हमगोन ना हमलानो नोंखौ आंजों एफआइआर होजानानै आंखौ बहा लोगो हमबावनोब्रा बेलाय आइलै नोंबो जात खालामनो सिख्ला मानसिफोरखौ माथोलाय गोसोमखाया गोसोमखा गुफुरखाया गुफुरखा मानोथो गोसोमखौनो बिदि प्लास लगायनानै गुफुर खालामनानै जोंफोरबायदिखौ जावलिया खालामोब्रा गोसोमा गोसोमैनो दाना मा फट'खौ फुला फुलि खालामनानै मोगथांजों मिलायानो बेनिखायनो एफआइआर होगारबाय आं होनबागोन थां नों बिदि आखलबा सिख्ला गामिनि आगलानिफ्रायबो जायोलै गामिनिखौबाबो लागोनलां अमा राजासो माथो बेलाय अमा राजा खाफालाव गोबोरखि दं माथो नोंनावलाय बहानिफ्राय उरलाना फैखोब्रा अमा राजा मा नोंसोर खुसि जाथारदों नामा हा जानायाथ' जायाखैमोनलै नाथाय नोंनावसो बोरै नांखो गोबोरखिया अमा राजा सोरबा बिहामजोनि दरवाजा नारहैयाखैमोनथ' साला नोंसोर आंनि लोगो ना सुथुरब्रा लोगोब्रा लोगो नोंनि सुखु दुखुनि जिउनि आंगो सात जोनोम मोनबाबो फोथायला नोंसोरनि डायलगखौ आच्छा खोन्थादोब्रा खाफाला बोरै बिदि जाखो नोंना दुमफाव बेसेबां सोंबाय थायोब्रा दुमफावलाय मा खालामखोलै दुमफाव होनबाथाय सैतान पिकास रायखसफोरनि दुस्रा नामानो जाहैबाय दुमफाव आंनि खाफालाव गोबोरखि गारलादोंना एबार बेनि खुगायावबो मानसि खि गारलागोन आं